गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङानो दङ आसाम एचएस 2025 नि रिजाल्टखौ दिनै फुंनि 9 रिंगायाव फोसावगोन। एचएस आनजाद होनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर आपडेटआव आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्डआ दिनै 30 एप्रिल फुंनि 9 रिंगायाव गोजौसिन गेजेरारि एचएस जोबथा आनजाद 2025 नि फिथाइखौ फोसावगोन। गासै मोनब्रै आयदाफोर आरिमु, बिगियान, फालांगि आरो भकेशनेलनि थाखाय फिथाइखौ फोसावनाय जागोन। बे बोसोराव 3,04,420 नि बांसिन फरायसाफोरा आनजादफोराव जिरायदोंमोन। आसाम सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ ससियेल मिडियायाव खालार आरो समखौ रोखा खालामो। फरायसाफोरा गावसोरनि रल नम्बर आरो रेबथुमनाय अनजिमाखौ बाहायनानै asec.assam.gov.in लोगोसे मोन 12 मावख'आरि वेबसाइटफोरनि गेजेरजों गावसोरनि मार्कशीटफोरखौ नायग्रोमनो हागोन। बर्डआ बिनायसाफोरखौ खालि फोरमान खालामजानाय प्लेटफर्मफोरखौल' बाहायनो खावलायो आरो माबाफोर गोरोन्थि मोनोब्ला सुद्रायनायनि खोथा होयो। फरायसाफोरनो रिजाल्टआ मोजां जाथों होनना गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। नैथि खौराङाव दङ अमित शाहआ गोदान दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लामा आरो मुसुखाखौ बेखेवगोन। गोदान दिल्ली बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मान होनाय महरै दिल्ली नोगोर खुंथाया खोला दिल्लीनि लाला लाजपत राय मार्गनि मोनसे बाहागोनि मुंखौ सोलायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग खालामगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे नोजोरगोनां दैदेनगिरि आरो समाज फोसाबगिरिमोन, जाय बर' हारिनि मोनथाय, सिनायथि आरो जौगानायनि थाखाय मेंनो रोङै खामानि मावबोदोंमोन। बे हाबाफारिया 1 मे 2025 खालि गोदान दिल्लीनि कैलाश कलनीआव खुंजागोन। बे फालिथायाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ गाहाय आलासि महरै नुजाथिगोन। बे फालिथायाव दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्तायाबो नुजाथिगोन। बे फालिथायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे दिल्लीनि मेयर राजा इकबाल सिंह, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बड'लेण्ड आरो मन्थ्रि अनसाय मन्थ्रि उर्खाव-गोरा ब्रह्म, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गुबुन गुबुन सुबुंफोराबो बाहागो लागोन। बे लामाया दिल्लीनि कैलाश कलनीनि मेट्र' स्टेशननि खाथियाव दं। 835 मिटार 50 फुट गुवार लामाया बड'लेण्डनि आलासि न'नि सेर सेर थाङो। कैलाश कलनीनि रलिं रडआव बड'फानि मोनसे मुसुखाखौ बेखेवनाय जागोन। बे हाबाफारिखौ आसाम सोरखारा दैदेनगिरिनि 35 थि थैनाय बोसोरारि फोरबो फालिथाय खुंदों। बे समावनो बड'फानि गोसोखांथिया एबसुआ 1 मे 2025 खालि मोनाबिलि 5:30 रिंगासोआव गासै बिटिआर आरो आसामनि मोनफ्रोमबो न' रायजो-राजानि जायगायाव 5 लाख हानि सोरां एबा ममबाति सावनो थांखि लादों। मोनसे खौरांगिरि मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि जिउखौ मोनसे दुलाराय समाज दानायाव बाउसोमदोंमोन, जेराव सुबुंफोरा मान होनानै थानो हायो आरो जाय जायगाखौ मोननांगौ जायगाखौ रैखाथि होनो हायो। बिथांनि सानस्रिफोरा जोलैफोरखौ गोजोन सोलायनाय आरो जथाय दावगानायनि फारसे लामा दिन्थिगासिनो दं। हादोरनि राजथावनिनि गेजेराव मोनसे लामानि मुं दोननाय आरो बिथांनि मुसुखाखौ फसंनाया जों बयनिबो थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि होनना दिपेन बर'आ बुंथियो। थामथि खौराङाव दङ डिफेन्स फर्सनि गाहाय आरो रैखाथि बोसोनगिरिजों मदिनि सावरायनाय। गिदिर खौरां फैनो हागौ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मंगलबाराव रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, हायुंआरि रैखाथि बोसोनगिरि अजित डभाल, रौनिया, नेभि आरो एयार फर्सनि गाहायफोरजों मोनसे हाइ भल्टेज जथुम खुंदों। रौनिया अफियार्सनि गेजेराव खुंजानाय बे जथुम्माया पहलगाम गाग्लोबनायनि उनाव हादोराव सोमजिनाय दुंहाव थासारियाव जोबोद गोनांथार। बियो रोखायै फोरमायना जायो दि बे गाग्लोबनायाव पाकिस्ताननि आखाइ दङ। बेनिखायनो हादोरनि सुबुंफोरा गाहाय मन्थ्रि मदिनिफ्राय पाकिस्ताननि हेंथायै मोनसे गोरा थिरांथाखौ मिजिंथिदों।
बबेखानि माखासे थिरांथाफोरखौ राजथान्दैयारि महरै लानाय जादों। हादोरनि सुबुंफोरा पाकिस्ताननि बेरेखायै गोख्रोंसिन राहा लानो दाबि खालामगासिनो दं। बेखौ गोसोखांहोनो हायोदि 22 एप्रिल खालि पहलगामनि बेसरेन हायेनाव मोनसे उदखारि गाग्लोबनायाव सा 200 दावबायारिफोर आरो सासे जायगायारि गराय सालायगिरिया जिउ गोमादोंमोन। बे समनिफ्रायनो भारतआव उदखारि आरो बिनि मददगिरि पाकिस्ताननि बेरेखायै हेंथा दिन्थिफुंनायनि दोहौ फैदों। भारतारि रौनिया दै सान्थ्रि हानजा आरो अख्रां सान्थ्रिफोरा दावहानि अभ्यासखौ जागायजेनबाय। पाकिस्ताननिफ्राय फैनाय खैफोदनि गेजेराव बेबादि दावहानि हाबाफारि आरो बे समावनो गाहाय मन्त्रि मदिनि बे जथुम्मायाव गोबां इसारा दं। बबेखानि सावरायनायनि गुदि खिथाखौ दासिमबो फोरमायनाय जायाखै। ब्रैथि खौराङाव दङ पाकिस्तानखौ हेफाजाब होनानै इनस्टाग्राम पस्टआव 19 बोसोर बैसोनि फरायसाखौ बिजिनियाव हमदों। 19 बोसोर बैसोनि सासे फरायसा आरिफुल आलीखौ पाकिस्तानखौ हेफाजाब होनानै इनस्टाग्रामाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनायनि दायाव चिरां जिल्लायाव खानाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बिजनीनि भावरागुरिनि थागिरि आरिफुलआ हायार सेकेन्डारि जोबथा बोसोरारि फरायसा। बिथांनि सोलिबाय थानाय बर्ड आनजादनि समाव बिथांखौ हमनानै लानाय जादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि भिडिअ'आव ओरैबायदि आयदा दंमोन जाय पाकिस्तानखौ बाख्नायदोंमोन, जाय हायुंआरि रैखाथि आरो रायजो राजानि आबेगनि बागै जिंगा सिखांदोंमोन। बिबानगिरिफोरा दा पस्टनि थांखिखौ नायबिजिरगासिनो दं आरो जुदि आरिफुलहा गुबुन हानजाफोरजों माबाफोर सोमोन्दो दं नामा। बे केसआ जर'खायै लाइमोनफोरनि गेजेराव समाजारि बिजोंनि बिबान गोनां बाहायनायनि सायाव सावरायनाय जागायजेनदों। बाथि खौराङाव दङ आसामनि सुबुंबादि खन्थाइगिरि अनिल बर'आ बर' थुनलाइयाव बिहोमा होनायनि थाखाय पद्मश्री बान्थाखौ नाजावबाय। आसामनि सासे मुंदांखा खन्थाइगिरि, सासे सुबुं सल'बाथागिरि आरो अनिल कुमार बर'खौ बर' थुनलाइयाव बिथांनि साबसिन बिहोमानि थाखाय पद्मश्री बान्थाजों मान बावनाय जादों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ राष्ट्रपति भवनाव मोनसे फोरबोआव बान्थाखौ गथायदोंमोन। प्रफेसर बर'आ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि पकड़ रिसार्च बिफाननि गाहाय आरो गां 30निबो बांसिन बिजाबफोर लिरदोंमोन। बर'फोरनि सुबुं थुनलाइ आरो बर' थुनलाइनि जारिमिनजों लोगोसे बिथांनि लिरबिदांफोरा बर' हारिमुखौ मुलुगनां सिनायथि होदों। बिथाङा सासे मुंदांखा राव सोलायगिरि, सुजुगिरि आरो सावरायगिरिबो। मानास हायुंआरि पार्कनि साखाथिनि खाथिहामायाव जोनोम मोननाय बिथाङा भारत आरो गुबुन हादोराव बिमा रावनि सोलोंथाइ आरो बर' थुनलाइखौ जौगाहोनायाव सासे गोख्रों गारां होबोदों। द'थि खौराङाव दङ NDFB केसफोरखौ गुवाहाटीनिफ्राय सोमोन्दो गोनां बिजिरसालियाव दैथायहरनाय जादों। NDFB केसफोरखौ जिल्ला बिजिरसालियाव लांनाय जाबाय। मोनसे गोनांथार राहा महरै गुवाहाटीनि स्पेसियेल CBI कर्टआ आद्रा थानाय गासैबो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड NDFB केसफोरखौ जिल्ला बिजिरसालिफोराव दैथायहरनो बिथोन होदों, जेराव जाथायफोरा जादोंमोन। बिजिरसालिनि सुलुंनि बादिब्ला गुवाहाटीआव NDFBजों सोमोन्दो थानाय मोन 9 केसफोरनि खोनासंनाय जागासिनो दंमोन। मोनसे केसआव बिजिरनाया सिगांनिफ्रायनो बारहोखाबाय। गुबुन 8 थाखोआव दा क'क्राझार आरो गुबुन सोमोन्दो गोनां जिल्लाफोराव लांनाय जाबाय। दायनिगिरिफोरनि गेजेराव एम बाथाजों लोगोसे गोजौ थाखोनि NDFB दैदेनगिरिफोरबो दं, जाय दा गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि बिसोरखौ थाबैनो जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनाय जागोन। बिजिरसालिया बुंदोंमोन दि बे आगाना आयेनारि नेमफोरखौ मानियो, जायनि थाखाय बै जायगायाव केसफोरखौ बिजिरनो गोनांथि जायो जेराव दायआ जादोंमोन। बे आगाना बिजिरनायखौ गोख्रै खालामनो आरो थार बिजिरनायखौ रोखा खालामनो हागौ। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।